खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार CITआव इंराजि, हिन्दी आरो बड' बे मोनथाम रावखौ कमिसन फर साइन्टिफिक एन्ड टेक्निकेल टार्मिनोलॉजी MOE गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हेफाजाबजों सेन्टार फर लिंगुइस्टिक एन्ड कालचार स्टाडिज सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'ल'जी क'क्राझाराव फोरोंथाय मावबादा होदों आरो बे मावबादा लानायखौ 5 जुननिफ्राय एबा दिनैनिफ्राय जागायनानै 9 जुनसिम लानाय जादों। बे फोरोंथाय मावबादायाव दिल्ली इक' मिशननिफ्राय एसिस्टेन्ट डाइरेक्टर प्रफेसर डक्टर अन्सारी बिथाङा बाहागो लाफैदों। गोबां रावफोरानो टेक्निकेल टार्मिनोलॉजीखौ बानायखाबाय, थिग बेबादिनो बड' रावखौबो टेक्निकेल टार्मिनोलॉजी एबा बिरोंदामिनारि सोदोबफोरखौ बानायनो थाखाय दिल्ली इक' मिशननिफ्राय एसिस्टेन्ट डाइरेक्टर प्रफेसर डक्टर अन्सारी बिथाङा फैदों आरो गासै 50,000सो सोदोबफोरखौ बे मेलनि गेजेरजों दाफुंनो थाखाय आखायाव लादों आरो बे सोदोबफोरखौ डक्टर अन्सारी बिथाङा गावसोरनि वेबसाइटआव बिजाब महरै फोसावनो थाखाय आखायाव लादों। ये CSTT कमीशन फॉर साइंटिफिक एंड टेक्निकल टर्मिनोलॉजी ये गवर्नमेंट ऑफ इंडिया हायर एजुकेशन डिपार्टमेंट भारत सरकार का ये जो शब्दावली निर्माण का कार्य करता है। इसमें हिंदी और भारतीय भाषाओं में 1961 से अब तक हम लोग कार्य कर रहे हैं और अभी NEP 2020 के अंतर्गत भाषा में शिक्षा का माध्यम परिवर्तन करने के उद्देश्य से ये जो बैठक है ये इंजीनियरिंग बृहद इंजीनियरिंग शब्द संग्रह का है, कंप्रहेंसिव ग्लोसरी ऑफ इंजीनियरिंग, जिसका हम लोग बोडो भाषा में कार्य कर रहे हैं। इसका उद्देश्य ये है कि कोई भी जो विद्यार्थी है वो इंजीनियरिंग की पढ़ाई अपने भाषा में कर सके। आयोग जो है इसी उद्देश्य से ये जो बैठक है 5 से लेके 9 जून तक जो बैठक रखा गया है, इसमें जनरली इंजीनियरिंग के ही सभी शब्द हैं और उसका हम लोग बोडो में स्टैंडर्डाइज कर रहे हैं और ये करीब करीब 49,000 है। इससे पहले भी बहुत से भाषाओं में हम लोग इंजीनियरिंग का कार्य ग्लोसरी निर्माण का टर्मिनोलॉजी डेवलप कर दिए हैं और उम्मीद करते हैं कि ये जैसे ही ग्लोसरी पब्लिश होगा तो शिक्षा जगत में जो बोडो भाषी के लोग हैं इसका पूरा उपयोग करेंगे और प्रयोग भी करेंगे, जिससे इसका प्रचार प्रसार होगा। CIT नि बे सेंटर फॉर लिंगुइस्टिक्स एंड कल्चरल स्टडीज डिपार्टमेंट ऑफ ह्यूमैनिटीज एंड सोशल साइंसेस नि सिङाव मोनसे सानबानि वर्कशॉप खुंदों। बियो मिनिस्ट्री ऑफ एडुकेशन गवर्नमेंट ऑफ इंडिया नि कमीशन फॉर साइंटिफिक एंड टेक्निकल टर्मिनोलॉजी तारमाने बे कमिशना रावनि जे सोदोबफोर साइंटिफिक बा बिगियानारि सोदोबफोरखौ बिथांमोनहा दायो एबा बानायो। दा दिनै गोबां भाषाफ्रा गोबां रावफ्रा अलरेडी टेक्निकल टर्मिनोलॉजीफोरखौ बानायखाबाय आरो एसामिसावबो जाबाय। दिनै बर'नि थाखायबो मावनो थाखाय जोंहा दिल्लीनिफ्राय बे कमिशननिफ्राय सासे एसिस्टेन्ट डाइरेक्टर फैदों, डक्टर अन्सारी बिथाङा फैदों आरो जोंनि माखासे एक्सपार्टफोर बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि CIT नि माखासे आरो बर' थुनलाइ आफादनिबो दङ जोंहा। बिथांमोनखौ लानानै जों दिनै बे बर'नि माखासे टेक्निकेल टार्मिनोलॉजीज बे बिरोंदामिनारि सोदोबफोरखौ दा बेवहाय बानायगासिनो दङ। गासै 50,000सो सोदोबखौ जोङो बे मिटिंनि गेजेरजों जों दाफुंगोन आरो बे सोदोबफोरखौ बिथांमोनहा गावसिनि वेबसाइटआव बेखौ बिजाब महरै पाब्लिश खालामगोन। दा बिनि सोमोन्दै गोथौयै गुवारै बिथां अन्सारियानो फोरमायगोन आरो नोंथाङा माबाफोर मिथिबावनो लुबैबा। बेवहाय गासै 15 सोद्रोमा गोबां बेकग्राउन्डनि दं, जेन'बा सिभिल इन्जिनियारिं, फिजिक्स, इलेक्ट्रनिक्स, ओमफ्राय जोंहा माबानि दं फिजिक्स, मेकानिकेल, इलेक्ट्रिकल आरो ओरै बर' थुनलाइनिबो थाबाय, लिंगुइस्टिक्स, बेबायदि गोबां बेकग्राउन्डनि मानसिफ्रा बेवहाय ज' जानानै जोङो बे टार्मिनोलॉजीसफोरखौ बानायगासिनो दं।
रेसपन्स दा बाथ्राया नैबेसो जों दिनै बर' रावा 8 शिड्यूलाव थांबाय नालाय बेहा दिनै नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव थोजासे इम्पर्टेन्स दंसै दा बे 90 फारियाव हाबनाय राव जाबाय नालाय बेखौ भारत सरकारा जेब्लायबो मा हाबाफारि मावनांगौ दं बेखौ जोंनो हरबाय थागोन दा दिनै बे टेक्निकल टार्मिनोलजियाबो 8 शिड्यूल भाषा जानायनि थाखायनो बेखौ जोङो फोजौनांगौ फाहामनांगौ दाफुंनांगौनि खामानिया जोंनियाव बांसिन फैबाय बेनिखायनो बे खामानिखौ जों सिस्टेमेटिक भाबै मावलांबाय थानांगोन आरोखि गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेमोरियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट ऑप्थोमोलॉजिस्ट सर्जिकल गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट dermatologist, orthopedics, residential medical officer, inter-facility unit, physiotherapy, radiologist, histopathological department, urologist, emergency department, CT scan, X-ray, pathology department, vaccinator department आरो MRM मेमोरियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936550204 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।